Bodoland update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ कक्राझाराव ड्राग्सजों लोगोसे साबा सुबुंखौ हमदों मोनसे स्रोत सोलोंनि बिथाजों संदाननानै कक्राझार पुलिसा मैया बेलासि 4:30 समाव डन बस्क'नि साखाथि आरो कक्राझार टिङापारा बिटि कलेजनि साखाथिनिफ्राय साबा ड्राग्स सोबग्रा सुबुंफोरखौ हमनो मोननायजों लोगोसे मोन 21 ड्राग्स कन्टेनार बोखांनो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला एसपि पुनम पेगुनि दैदेननायाव आरो कक्राझार पुलिस थानानि ओसि दीपक सयकियानि मददजों साबा ड्राग्स सोबग्रा लाइमोनफोरखौ हमनो हायो होनना फोरमायो। हमजानाय सुबुंफोरखौ 24 बोसोर बैसोनि बिमल ब्रह्म, 21 बोसोर बैसोनि खोमथा ब्रह्म, 19 बोसोर बैसोनि सुरज नार्जारी, 22 बोसोर बैसोनि तापु मण्डल, 24 बोसोर बैसोनि बाबुल बरगयारी होनना सिनायथि होदों। बिसोरखौ कक्राझार पुलिस थानायाव लाबोनाय जायो। नैथियाव दङ साउथ आफ्रिकायाव सासे आइजोआ 6 गथ' जोनोम होदों। मोनसे सोमोनांथाव खौरां साउथ आफ्रिकायाव टेबोग' स'टसेनि बिसि 37 बोसोर बैसोनि ग'सेमी थामारा सिथले मुंनि सासे आइजोआ सानसेयावनो 6 गथ' जोनोम होना बुहुमदांखा जानो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला 7 हौवासा आरो 3 हिनजावसा होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि खुदियाफोरखौ सिजारिननि गेजेरजों थांनाय 7 जुन खालार खालि डिलिभारि खालामनाय जायो आरो गासै खुदियाफोरा थिगैनो दं होनना खौरां मोननाय जादों। थामथियाव दङ गहेला बर'खौ फाहामथाय होनो दिल्लीनि एम्सआव थिसनबाय। बावैसो सान सिगां आर्चारी गेलेगिरि गहेला बर'आ गोब्राब बेरामनि जाहोनाव कक्राझार आरएनबि सिभिल देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो थानाय समाव बिटिआरनि सावस्रि बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा अरुप कुमार दे बिथाङा थांनानै सुलाद लाहैनायनि उनाव गहेला बर'खौ जौसिन फाहामथाय होनो थाखाय दिल्लीनि एम्सआव थिसनबाय। खौरां मोननाय बादिब्ला मावफुंगिरि सोद्रोमा बिथाङा गहेला बर'खौ फाहामथाय होनायनि रांखान्थियारि खरसाखौ सहाय होगोननि खोथा होदों। मख'नो गोनांदि बेरामनिफ्राय बारग'नानै मोजाङाव फैनायनि उनाव आर्चारी गेलेगिरि गहेला बर'नो बिटिआरआव सरखारि साख्रि होनाय जागोन होनना खौरां मोननाय जादों। बे खौराङा बेसेबां सैथो बेखौ समासो मिथिसिगोन। ब्रैथियाव दङ आसाम सरकारा गोदान बान्था फोसावदों। मैया आसाम केबिनेटआ गोदान बान्था फोसावदों। बेफोर बान्थाफोरा फारियै आसाम रत्न बान्था, आसाम भिभूषण बान्था, आसाम भूषण बान्था, असम श्री बान्था। आसाम रत्न बान्थाखौ सासेल' सुबुङा समाजारि बिथिङाव आबदान होनाय सुबुंनो बोसोराव होनाय जागोन। आसाम भिभूषण बान्थाखौ गासै 3 सुबुंनो बोसोराव होनाय जागोन। आसाम भूषण बान्थाखौ गासै 7 सुबुंनो बोसोराव होनाय जागोन। असम श्री बान्थाखौ गासै 60 सुबुंनो बोसोराव होनाय जागोन। बे बान्थानि राङारि बिबाङा 5 लाख, 3 लाख, 2 लाख आरो 1 लाख। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।